खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै आं नोंथांमोननो ओरैबायदि मोनसे रियेल इउरपनि स्टोरी मोनसे खोन्थागोन जेराव माने फिसाजोआ बिफानो गावनि आहार दौनानै फोथांनानै लाखिदोंमोन आरो बयनिख्रुइ सिगां नोंथांमोनखौ आङो मोनसेल' रिक्वेस्ट नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आरो बेफोरबायदि स्टोरी नायनानै मोजां मोनोबाथाय आंनि चेनेलखौ माखारैनो सिङाव थानाय साबस्क्राइब बटनखौ क्लिक खालामनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आं बिदिनो मोजां मोजां स्टोरी नोंथांमोननि थाखाय आं लाबोगासिनो थायो थ' दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै इउरपनि नखरसे जोबोद गोरिब मानसि जायहा बोराय खासेल' आरो फिसाजोआ हाबा जानानै थांबाय दा बोराया ओरैबायदि मोनसे प्रब्लेमाव गोलैनायसै जेराव माने मावनो दांनो हाया बा थाखा फैसा गैया बिदिनो बियो सानसे खालि गंसे नखराव एसेमान बुस्थु माने सिखाव खावदोंमोन आरो बे सिखाव खावनायावनो बियो हमजानायाव जाय नखराव सिखाव खावदोंमोन बिसा नखरा बिनो सायाव माने केस होना होबाय आरो बिदिनो केसा कर्टआव थांबाय आरो इउरपफोरनि माने गोदोनि रुल्सफोरा ओरैबायदिमोन जेराव माने खोब माने माबा जायो खस्थ' होयो मानसिफोरखौ खास्तियाव आरो बिदिनो बे बोरायखौबो आदालताव होनबाय जे बिखौ जेब्लासिम थैया माने थैयागौमानि बिनो जेबो जानाय लोंनाय बुस्थु होनाय जाया होननानै नाथाय फिसाजोआ जोबोद रिक्वेस्ट खालामबाय आरो ओरैबो होनबाय जे रावबो माने बिजों लोगो हमलायनो हाया बिदि होननायाव बे फिसाजोआ जोबोद रिक्वेस्ट खालामबाय आदालताव जाजनि सिगाङाव जे रावबोआनो गैया आंहा बिनि अनगा आफायाल' आंनि माने सासेल' गतिके आंखौ नोंथाङा जेरैखि जाया आंखौ माने आं नांगौ एख' जानो माबानो लाबा बुस्थु आं ओरैनो नुजाफैगोन बिदि होननायाव जासाबो होनबाय जागोन नाथाय नोङो जेबो जाग्रा बुस्थु माबा बुस्थु जेबो लाबोफानो मोना बिदिनो हप्तासेसो जाबाय जानायनि उनाव फिसाजोआ सानफ्रोमबो फैयो खनसे लोगो हमनो नाथाय बिफाया ओरैनो आवगायनो बोरायखामोन नालाय दा आरो एख' मोनजायैयाव माने जोबोद बिनि देहाया माबा जालांबाय गाज्रि जालांबाय उनाव माने रायलायनो हायै उथिनो हायै ओरैबायदि जालांबाय फिसाजोआ बेखौनो नुनानै खोब दुखु मोनबाय दा मा खालामनो मा मानो जेबो उपायखौनो नागिरना मोनला आरो बिदिनो आरो साननै सानथाम बावबाथाय थैलांसिगोनानो बे बोराया बेनिखायनो बे फिसाजोआ गावनो गाव गोसोआव मोनसे आइडिया सानबाय आरो सानसेखालिबो लोगो हमनो थांबाय बिखौ बिफाखौ लोगो हमनो थांनायाव बिफानि अबस्थाया एकदम गैथारला उथिनोनो हाला बेखौनो फिसाजोआ खोब दुखु मोनबाय बेयावनो जनानै दसे सानबाय मा खालामनाया मोजां मा दौनो दा आखायावबो जेबो लाबोफानो मोना सिकिउरिटिफोरा चेक खालामजोबो बेयो जेबो उपाय गैयैयाव बिफाखौ माने निजे लाजियालासिनो गावनि आहारखौनो दौनानै एसे माने बोरायखौ एसेमान माने मोजां अबस्थायाव लाना फैनायसै दै थोबसेबो मोनलोङा बोराया माबोरै थांनानै थागोन बेनिखायनो बियो गावनि आहारखौनो दौनानै बोरायखौ बिदिनो सानफ्रोमबो लोगो हमनो थाङो आरो सानफ्रोमबो गावनि आहारखौ दौयै दौयै बिदि फैबाय थायो दा गोबाव 15-20 दिन जालांबाय बोराया दाबो थैयाखै माने जासाबो आरो गासैबो बे सिकिउरिटिफोरा माने साननो हमबाय मा कारन मा रावबो हमनानै मोनाखै इमान गोबाव दिनैसिम दै थोबसे मोनलोङाखै ओंखाम खबसे मोनलोङाखै माबोरै बे बोराया थांनानै दङ बिदिनो सासे सिकिउरिटिखौ एसे माने लक्ष्य खालामनो होबाय आरो लक्ष्य खालामनो होनायाव बे सिकिउरिटिया जा माने माबाखौ नुदो नुनानै लोगो लोगो बे बिफाखौबो आरो
फिसाजोखौबो हमना लांनानै आरोबाव आदालताव माने हाजिर खालामहैलायबाय। आदालताव हाजिर खालामनायनि उनाव बे बाथ्राया पुरा इउरपआव गोसारजोब्बाय आरो बिदिनो मानसिफोरा जायफोरा मोजां सानो मोजां माबायो बिसोरो होनदो दा बिफा खासेल' गावा जि मावनो गोनां मोजांखौनो मावदो जेबो गाज्रि मावाखै। बेयावनो आरो किसुमाना बुंदों जे बिफा फिसाजोआ मा मोनसे रिलेसन बेफोरबायदि माबोरै बियो दौनो हादो। बिदिनो मोजांबो गाज्रिबो जोंनि देशआवबो थायो बा जोंनि गामिफोरावबो थायो आरो बेयावबो थिग बिदिनो जोबोद दावराव जाबाय पुरा देशनि माबानि हादोरनि मानसियानो सबबो दावराव जाजोब्बाय बिदिनो। नाथाय गोबां समनि उनाव आदालताव माने माबा जानायसै फेस्ला जानायसै जे फिसाजोखौबो आरो बिफाखौबो हगारना होनो थाखाय अर्डार हरनायसै। आरो दिनैनि स्ट'रिया बेनो। नोंथांमोना मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे आरोबाव खनसे नोंथांमोनखौ रिक्वेस्ट जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।